Hello everyone, welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। ओमफ्राय जोङो दा shooting थांगासिनो. So let's go guys, आंजों लोगोसे. This is our location. Borgoary hit. Mobile camera जाबाय. Borgoary hit, mind blowing. Oh. गाजोबदोंलै सेसखासै बोरैथो माबायदि सालायखो बैजों थांनो मोनो आं जायगायाव नुदों लोगो लोगो नांगौ मा रन्दं हा बिगोनासिना बिगोनो नै हाजोआथ' गोजाननिफ्राय बेसेबा समायना ओमफ्राय खाथियाव नायफैदो माबायदि हे गसाय बेखौ सोरजिनाय बेनिखायनो बुङो गोजाननि हाजोखौ समायना दासान होननानै रायजो राजा बेनिफ्राय दैया बैलाय जाबाय दैजों गाखोलांनो हिट सोर गाखोलांनो हानाया गाखोलांनो हाया दैयाव आं दहाय मा बुङा नों बेखौनो मावनांखागोन नङाबाथाय नों इन्ट्रेस्ट नंखाया हाया गाखोनायाला मानसि फैयो एसे खुहा खुहा जि मोजां नुयो location heat mind blowing आंखौ बेसे खस्थ' होयो लानजाया आयु आंनो मिटाखौ दै बुलांदों आरामसे आयै हासुनायाव थाब लाव एसे गोजौ दावखोनांगौ नोंसो खाथि नुदों जों बेखौ बेसेबां गोजामाव बैयाव थांगोन जोङो बैयाव ओइ मा गसाय लामा नंगौ बेजों नंगौ नाङा बेबा बेजों नङा लामायालाय Unfortunately लामाया बेजों नङा खिन्थु आन्दायनानै जोंखौ जाय इन्जिन बिथाङा जोंखौ बे लामाजों लाबोबाय बिराद खस्थ' बेजों लामानि नंखाथारा बेसे हाग्रा थांनांगौ लामा जोबफैबाय नै सुर फाग्ला एफा हाग्रा मांखोबो नांगौ गैला मांखोनो हाले आरे बेसे गोजौमा आरो थांनांगौ दंबावोसो आनफर्चुनेटलि खस्थ'नि फिथाइया गोदैनो बेनि थाखायनो जों खस्थ' खालामगासिनो माने बिरनो गोसो जायो दा जानाया बिरनो लकेसन मोनफैबाय स' नायदो गाइस दिस इज आवर लकेसन नायदो ओइसथोबा हाला मेंनानैनो नै ओइ गोजौ वाटारफल दं दा गाहाय गोजौआव थांबा नायबावदो आरोना location ओमफ्राय नै आंथ' ओरैबादि मांकिखा जेरावखि थाङा मानो गाखोलि मोनाबा सुखुखाया ओमफ्राय नै बैयावहाय जोङो मोखां सुहैनो नागिरदोंमोन मानो होनबा बै दैखौ बिराद मोजां नुहुरदोंमोन आं गोजाननिफ्राय ओमफ्राय खिन्थु खाथियावबो मोजाङानो फ्राय मोजांखौनो होनांगोन खिन्थु आं थांनो लुबैथारनानै थांदों आरोना आङो मोखां सुनो होननानै फैदों बे जायगायाव ओरैबादि बरिया हिट मोनदों आं बे जायगाखौ माइन्ड ब्ल'यिं मालाबा थांबावगोन आं बे जायगायाव सोरबाफोर फैनो गोसोबा शुटिंफोर लाफैनो गोसोबा आंखौ कन्टेक्ट ला आं दोनलांगोन Oh my god! बेसेबां गिथावथाव ओमफ्राय नै मोखाङाव दाखिनि होनायफ्रा दाफबनायफ्रा जागायजेनबाय हाजो थिखिनियाव उफायथ' गैखाया अखा हाबाबो जायगाथ' गैखाया बिराद खस्थ'यै दाखिनि होगासिनो आङो दाखोन जाबायलै थांनो हायासै आद्रा मेकआप नै बेबायदिल' खालामहांदोंमोन
post अखा हाबाय ओरैबायदि अखा हायो बे जायगायाव बुंनो नांला र' आं दिन्थिनो अखाखौ नै ओरैबायदि अखा हायो दसेनो नै बुंनोनो नांला अखाखौ हे गसाय Ha, makeup-aबो complete जाहां जायगासिनो almost I said is complete now दा आङो माबा माबि गोलाव गोलिव नुखल लागायलाबायना होदां अखायाबो हागासिनो ओरै खावसेथ' खिबुनजोंथ' अखाया सिजोबखाबाय उफायथ' गैखाया मा होनबावनो खस्थ'नि फिथाइया गोदै होननानै दहायनोथ' बुंबायानो जेखियानो जाया मानो नायलांदो गाइस जोंहा बेसे खस्थ' जादोंमोन बे शुटिंआव जिखुनु जा मोजां नै एपिसड मेकअप इज डन आंनि केमेरायानो ल' क्वालिटि खाजानालाय नै दैयाबो देरबोबाय ओमफ्राय बिराद खस्थ' अखा हानायाव बिराद मेकअप खालामनानै माने मेकअपखौ आं माने बांद्राय एसेबां माने क्लियार माने मोजां खालामनो हायासै मानो होनबा जिरायनोबो जायगा गैया ओमफ्राय अखा हानायाव साथा हमैसो खालामदों नै साथा लागासिनो बिसिबा अखा हागासिनो नै नुहुरला माने दैयाबो देरसिनबाय नायबावदो ओइ रुफाथि माबायदि मोन्दों मोजां मोनदों अखायासो बिराद माबा खालामबाय आरोना डिस्टार्ब खालामबाय बिराद खस्थ' खालामबाय ना प्लेसआथ' बिराद मोजाङानो जिखुनु जा खस्थ'नि फिथाइया गोदै होन्दोंमोन नायनोसै माबोरै जायो बे आंनि फंबायमोन अखा सिजोब्बा बेस्रा अखालै दाबो हागाया बाबाय आङो हेलौ औ नोंजों फट' लानो आंजों फट' लानो ओमफ्राय अखा हाखांनायनि उनाव जोङो दा शुटिंखौ स्टार्ट खालामनो थाखाय आवगायबाय ओमफ्राय नै दा आङो बिथांनो गां बायदि फुवारले होनानै गुस्लाफोरखौनो बिरग्लांलि खालामना होनो सानगासिनो ओमफ्राय मानो होनबा आंथ' करिय'ग्राफार ना स' आङो बिथांमोननो माने आंनि एक्टिंखौ आं होगासिनो मालायफोरनि नोजोराव मा आंनि एक्टिंफोरा मोजां नंगौ नङा आंनि स्टेप्सफोर आंनि कनसेप्टफोर मोजां नंगौ नङा आं मिथिया बाट आं ट्राइ खालामोखि माने नोंथांमोननि माने बेस्ट जानो थाखाय स' नायलांदो गाइस माबायदि जालांबावो जोंनि प्रडाक्ट्सफोरा माने स्टेप्सफोरा ayo naman ka lang do जोब्बाय एफा गोजौ हाजोमाखौ आयु गोबांखौ जोबदों आयु नुहुरलायानो हाला फैबाय नायनि नोङो ड्रेसा सिजोब्बायना गरबा हाला मांखोनो बेसेबा गोजौ मानखोलांखायनि उनाव बैयाव सानदोंमोन जों दा थाबायफिनबाय अयथासार मेंबाय
दा नै आसामिसफोराबो मालाय बेयावहाय शुटिं लागासिनो ओमफ्राय एखे लकेसन हो एखे जायगाजों एसेल'सो साहा ओमफ्राय जोङो जेबो दावराव डिस्टार्ब खालामलायाखै माने बिस्राबो साउन्ड दावराव जोंहाबो साउन्ड दावराव बिदि दामलायाखै आरोना माने बिराद मोजां फ्रेन्डशिप लोगो बायदि जादों खिन्थु जोङो दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदोंमोन आरोना मानो होनबा जोंहा सिनाखि दंखायोमोन सानै साथामसो स' बिराद मोजां मोनदों आं गोसोखौ ओरैबादि मोजां बागदामारदों बै दैयावहाय जिरायना लाहैनि बै दैयावथ' ओइयाव अजायालै ओरैबादि थ' गोदान लुक रुफा oh बिनिफ्राय फट'सो एसे गोलैहां थाबाय एसे गोलैहां मोजां थाबाय एसे गोलैहां स्मुथनि थाबाय औ सिन्देलखौ बै अन्थायाव दोन औ ओमफ्राय दैयाव आखाइबो सु मोजाङै आखाइ सु दैयाव आखाइ सु औ सारखोबाव खनसे गिदिंलाय खुसिजों शुटिंखौथ' दा खालामै माने शुटिंआ जोंना जोब्बाय जों टटेलि 2 days लाबाय साननै लाबाय ओमफ्राय जों दा थांफिनसै बे लकेसननिफ्राय आंथ' अबस्था गैखाला प्रजेक्टआव मावना माबायदि मोनखो मोजां मोनदों ना बाय बाय होनहरदो गासिबो ओमफ्राय नै बिसोरबो जोंनि प्रडाक्शननि गासिबो मानसिफोर बेथ' सिंगारबो मा एक्टरबो क्लास प्रडिउसार यस ओमफ्राय बे माल्टिमिडियानि अनार स' थेंक इउ स' माच गाइज आंथ' अबस्था गैखाला ओंखामबो उखैबाय मेंबायबो दा थांनोसै आरो बाय बाय